Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जालायबाय। दिनैनि टपिकआनो जागोन माखासे गोजोनथाव खौरां आरो मोनसे सोमोनांथाव जाब्रबथाय आरोना। दे नोंथांमोनहा बिदिब्ला खोनासंलांबाय थादो। आं बे टपिकफोरखौ माखासे इउटुबनिफ्रायनो कालेक्ट खालामनाय जादों आरोना। खोनानो मोनदों बे जाथाया गोरसा सालायनो थांनायाव जादोंमोन होननानै। जायफोरनाखि UPSC कचिं लानो बाहागो मोनदोंमोन बिथांमोनहा मानि फ्रियावनो बिटिआर सरकारनिफ्राय फ्रि कचिं मोनगोन आरोना। जानाय थानाय गासिबो मोनजोबगोन होननानै बुंदों। बिटिआर सरकारानो होजोबगोन होननानै बुंदों आरो। बिटिआर सोरखारा आखायाव लादों मोनसे स्पेशल थिरांथा UPSC नि कचिंनि सुबिदानि थाखाय बेखेवबाय CEM सुपर 50 मुंनि बिथांखिखौ। बे बिथांखिनि गेजेरजों मोनबा जिल्लानि सा 50 फरायसाफोरनो बिटिआर सोरखारा कचिंनि सुबिदाखौ होदों। सायख'जानाय फरायसाफोरनो दिल्लीनि चाणक्य एकाडेमियाव कचिं आरो लोगोसे थानाय जानाय लोंनाय गासैखौबो बिटिआर सोरखारानो होजोबगोन। मैया बेलासि समाव जालुकबारिनि हटेल रेडिसन ब्लुआव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दिल्लीयाव दैथायहरनायनि बेबस्था खालामनाय जायो फरायसाफोरखौ। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावख'गिरि सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे आसाम सोरखारनि SDGP जिपि सिं बिथांजों लोगोसे मन्त्रि UG ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। आरोबाव मोनसे मोजां खौरां, जोंना बड'लेण्ड गट टेलेन्ट बेबो जानो थांगासिनो दं। जायफोरनाखि मोसानो मोजां मोनग्रा बिथांमोना मोसाहैनो हागोन। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। जायफोरनाखि बाइक मोजां मोनगिरि बिथांमोनहा क'क्राझाराव थांनानै बाइक अफार फाइनान्सआव होदों आरोना। बेखौ बख'नो हागोन। नोंथांमोना बेखौ खोनासंबानो जाबाय। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट।
बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बैंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।